সংগ্রাম চলি আছে আৰু চলি থাকিব কাৰণ কোনো এটা জাতি জনগোষ্ঠী নিজৰ নিৰাপত্তাক লৈ পেলাই কোনোদিনে কম্প্ৰমাইজ কৰিব নোৱাৰে। दावराव देखारखौ बेबाराव जोङो नागारा नेसनेल पार्क जानायनि उनाव काउन्सिला बेवहाय आखाइ थाया बेखौ प्रटेक्शन होनायनि दायित्वआ स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आखायाव थागोन। आसाम लैंड एंड रेवेन्यू रेगुलेशन एक्ट 1886 चैप्टार 10 नि बायदियै बेवहाय जों ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा माबायदि मोनथायफोर दङ जोंहा फरेस्ट लैंड्स एरियाफोराव थानायनि माबायदि मोनथायफोर दङ बेवहाय नोंथांमोना थांनानै रोखा रोखा नायनो हागोन। आरो स्पेशली जों ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा फरेस्ट लैंडनि रिजार्व हाफोराव थानायनिबो जोंहा मोनथाय दङ, जोंहा राइट्स दङ। मानगोनां EM रनजित बसुमतारी बिथाङा मा बुंबावदों जे जायफोर बर' फिसाफ्रा फरेस्ट रिजार्व लैंडआव दासिमबो दङ बैसोरखौ बुजायनायाव बा खावलायनायाव बिसोर फैयाब्ला मानियाब्ला डाइरेक्ट स्टेट गभर्नमेन्टनि आखायावसो थांगोन जाहैबाय। दा स्टेट गभर्नमेन्टआ गोसो बायदि तारमाने खामानि मावनो हायो। दा बेवहाय जोङो BTR पिस एकर्डनि उनावहायनो जों रोखा फोरमान मोनबोखाबाय जेराव मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि BTC गभर्नमेन्ट दैदेननाया जेबो पावार गैया। दिनै स्टेट गभर्नमेन्टनि आन्दाराव दिनै सोलिगासिनो दंखायो आरो सालाय होजागासिनो दंखायो जायनि थाखाय दिनैयो जोंनि बर' फिसाफोरनि न'फोरखौनो बुख्रेबनाय होस्रांनाय बेफोरबायदि माखासे नुथायफोरखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दिनै जोंनि हारिनि सोरबा दैदेनगिरिखौ सोरबा लिडारखौ सोरबा बर' फिसाफोरखौ केस होनो थाखाय FIR होनो थाखाय रायजो राजाफ्रा गावबा गावनि बेसेन गोसा भटजों नोंसोरखौ लिडार खालामहराखै। नोंसोरनि पार्सनेल मेटारखौ पावारफुल खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा नोंसोरखौ लिडार खालामहराखै। नोंसोरो हायोब्ला जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ मिसइउज मिनिंलेस दा खालामनानै लाखा। बे जाय शेयाराव नोंसोर दा सम जिरायनानै दंना बे शेयारा नोंसोरनि बिमा बिफानि गालांनाय सम्पति नङा, जों रायजो राजानि सम्पतिसो। गोसोब्ला जों रायजो राजाफ्रा नोंसोरखौ बोख्लायनोबो हायो, नोंसोरखौ गोजौआव दिखांनोबो हायो। बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखिखा। सिदा बुंखाबाय आङो। सैथोआ बेनो रायजो राजा नोंथांमोन दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि BTC गभर्नमेन्टखौ स्टेट गभर्नमेन्टआ आथिं सिङाव गादबनानै सालायगासिनो दङ, सालायहोगासिनो दङ जायनि थाखाय बिसोरो माने फ्रास्ट्रेसन जाजोबनानै दङ, खर'माखा गरम जाजोबनानै दङ। मानोना बिसोरो गावसोरनि पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों मोननाय पावारखौनो बिसोरो गावनि न'आवनो बाहायनो हायाखै। दिनै गावनि न'नि गांनाय उखैनायखौ लानानै बिसोरो गोसोबायदि खामानि मावनो हाया, गोसोबायदि बाथ्रा बुंनो हाया, गोसोबायदि रायजो राजाफोरनि सिगाङाव थांनानै खोथा होनानै फैनो हाया। दिनै जोंनि न'आव थानाय जेसेबांखिनि प्रब्लेम इस्युफोर दङ बै प्रब्लेम इस्युफोरखौ फोसाबनांगौनि थाखाय मावनांगौनि थाखाय दिनैयो बिसोरो स्टेट गभर्नमेन्टनि सेराव थांनानै पारमिसन साजेसन सावरायग्रोनो गोनां बाध्य जानानै फैयो रायजो राजा नोंथांमोन। जायनि थाखाय दिनैयो बे BTC पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्ट दैदेननायनि गेजेरजों जायफोर प्रब्लेम इस्युफोरा बे पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों एसेब्लाबो सुस्रांनानै होजाथावना प्रब्लेमफोर बैफोर प्रब्लेमफोराबो दिनैयो गोलैसोनानै थाजोब्बाय। बेसे लासिंसिनि बाथ्रा। दिनै मानो फैखो नोंसोरो पलिटिकल सिस्टेमाव जेराव पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों पलिटिकलि पावारफोरखौ नोंसोरनि आखायाव मोनदों बै पावारफोरखौ नोंसोर दिनै बाहायनोनो हायाखै। माथो मा खालामनो थांखो नोंसोरलाय एवलाय मालायनि आथिं सिङाव गादब जानानै जोंनि बे BTC पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिनि बर' रायजो राजाफोरखौ नोंसोर मा सालायलांनो सानबाय नामा? नोंसोर बायदि गादब जानानै सालायग्रा सालायहोजाग्रा लिडारखौ जोंनि बर' माहारिनि बिखायाव नाङा दै। आं सिदा बुंखाबाय। आरो मोनसे खोथाखौ बुंगोन आङो दिनैयो बे पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों नोंसोरखौ स्पेसियेलि बुंदों आङो नोंसोरनि इलिगेलि जाथावथारै पावारफोरखौ जों बर' फिसाफोरनि सायाव बाहायबाय दा था नङाब्ला बेनि साजाखौबो नोंनो मोनगोन। नों दिनैसो हादों, नों गाबोन मा खालामनो? नों दिनैसो हाबाय, नोंनि आखायाव दिनै थानायखायसो नों दिनै दुगा जाबाय, नाथाय नों गाबोन मा खालामगोन? नोंखौ गाबोननि समाव नोंखौ सोर नायफिनगोन, सोर हेफाजाब होगोन? बेखायनो सानै हयै माने खामानिफोरखौ मावोब्ला बाथ्राफोरखौ बुंब्लाथाय माने मोजां जागोन। खारन दिनैयो जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि पलिटिकल लिडार दङ थांनाय मोनसे समाव जोंनि माहारिखौ लानानैनो दावहा नांबोनाय सोमावसारबोनाय साफ्रोमबो गोख्रों दैदेनगिरि। दा नोंसोरखौ जोङो जेब्लायबो सनमान खालामो, नाथाय
नोंसोरनि माखासे जाथावथारै कमेन्ट्सनि सायाव जोंहा बाथ्रा बुंनो गोनां बाध्य जानानै फैयो जेराव नोंसोरनि बैफोर माखासे कमेन्ट्सफोरा जोंनि समाजाव ना जोंनि इयुन जेनेरेशनाव गनायजाथावो बेनि थाखाय जों दिनै बाथ्रा बुंनो गोनां बाध्य जानानै फैदों दिनै बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बुहुमनि साफ्रोमबो बर'फोरनि जेंना जेथोफोरखौ एसेब्लाबो सुस्रांलांनो थांखियै दिनै बेफोरबायदि मोनसे स्टेजाव जोङो थानो हादों आरो बे स्टेजनि माखासे थामोनथा दिदोमथि नोजोरथिफोरखौ लाखिनानै जोंनि समाजखौ पलिटिकेलि फोसाबलांनायनि माखासे एजेन्डाफोरखौ दानि जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार दङ नोंसोरो गोख्रों गोसोजों नोजोर होनानै खामानि मावलांनोसो नोंसोर नाजानांगौ नाथाय नोंसोरखौ बिनि उल्थायैसो मावबाय थानाय जों नुनो मोन्दों मा दरखार दङ मा दरखार दङ बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै पलिटिकेल प्लेटफर्मनि जायफोर पावार बे पावारफोरखौ माने मिस इउज खालामनानै सोरबा बर' फिसाफोरखौनो माने पानिशमेन्ट होनो नाजाबाय थानाय मा बेनिफिट्स दं मा दरखार दङ आन्दोआव मा बेनिफिट्स दं बेफोरबायदि खालामबाय थानानै बेफोरबायदि थासारिखौ लाबोनो थाखायनो दिनैसिमबो बे जोंनि बर' हारिनि एन्टि बै ना बिसोरो जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों आरो पलिटिकेलि नाजागासिनो दङ बे बर' हारिनि बिखायाव आरोबाव फिन पलिटिकेल इस्यु खालामहोनानै बैसोरखौ गावजों गावनि गेजेरावनो दानलाय सुलाय खालामहोनो दावहा नांहोनो हागोन नामा बेखौनो दाबो जुजिगासिनो दङ जायनि थाखाय दिनैयो जोंनि माखासे बर' फिसा लिडारफोरखौ बिसोरो लालस रांनि लालस गादिनि लालस दिन्थिनानै बिसोर दिनैयो इउजलेस इउज खालामगासिनो दङ आरो दिनैयो बैफोर माखासे गादिनि लुपि रांनि लुपि जोंनि बर' हारिनि सानैसो लिडारफोरनि थाखायनो जोंनि बर' हारिनि बिखायाव एसे नङा एसे माबा मोनसे गुलाय गुजाय गाज्रि थासारि सोमजिनायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ दा बैफोर गासैबो बिथिंखौ एक्चुअली दा समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा नोजोर होनांगौ एक्चुअली दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि सुथुर बे हारिया जोंखौ जोंनि खिबु उनावनो जोंखौ गादबनो बुख्लायनो नाजानायनिफ्राय दिनैसिमबो गोजान जायाखै नायदो बे आसाम स्टेटनि आरो एन्टि बड' हारिनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला बिसोरो जोंथ' मोगा मोगि नांनो हानाय दानलाय सुलाय खालामनो हानाय बिसोरा गोहोआनो गैखाया जायनि थाखाय बिसोरो माने पलिटिकेलि नन पलिटिकेलि बायदिसिना बिथिंनि गेजेराव जोंनि माहारिनि बिखायाव गुबुंले बारहावाखौ सोमजिहोनो नाजाबाय थायो सोमजिहोनो नाजानायनि गुबै थांखियानो जाहैबाय बे जोंनि आलादा रायजो सोरजिनायनि जा थांखि बे थांखिखौ बिसोरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो जायखिजाया बिथिंनि गेजेरजों गादबनानै होबथालांनो हाबाय थागोन नामा होबथानानै बैसोरनि आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिफोरखौ समफोरखौ ओरैनो मिनिंलेस मिस इउज खालामलांनो हागोन नामा बेफोरबायदि आदब खायदाजों बिसोरो जोंजों दिनैयो लोगो जाफैफ्लायो गोदै रावजों मालाबा समाव जोंनि हारिनि प्रब्लेम इस्युफोरखौ लानानै बाथ्रा बुंफ्लाफैयो गासैखिजाबो बिसोर माने जोंखौ माने आवग्रिनानै ओजों नङा माने जोंखौ माने फुस्लायनो गादबनो नाजागासिनो दङ बिसोर हारिया जोंनि हारिनि जेसेबांनि प्रब्लेम इस्युखौ लानानै बाथ्रा बुङाथों मानो बैसोरनि हारिया जोंनि हारिजों लोगो जाफानानै जेसेबांखिनि गसंथायाथों मानो जोंखौ गसंथाफ्लानानै बाथ्रा बुंफ्लानानै थांफा बबेबा मोनसे हाखराव ज' नाख्लाय हरनायनिसो फर्मुला मारिबाय दं रायजो राजा नोंथांमोन आरो दिनै जों फोरमानबो मोनदोंना दिनै जों फोरमानबो मोनगोन ना मोनाखै रायजो राजा नोंथांमोन जोंनि बे आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टआ मालाबाबो कमप्रमाइज जानायनि जेबो खोथा गैया आरो कमप्रमाइज खालामनांगौनिबो जेबो खोथा गैया नाथाय थांनाय 2020-27 जानुवारिनि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों जाय समावनोखि मानगोनां प्रमद बर' बिथाङा एबसुनि आफादगिरि जानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोबाय थादोंमोन बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो प्रमद बर' बिथांमोना फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभनि बाथ्राखौ दिनैयो बुंनानै फैबाय लिरनानै लानानै फैबाय जेराव दिनैयो 10 बोसोरसिम माने सोमावसारनो हायानो सिदा बाथ्राखा दिनैयो जेराव कमप्रमाइज जानांगौनि खोथायानो गैया नाथाय जोङो मा नुनो मोनखो बिटिआर एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो मा कमप्रमाइज जानायखौ नुनो मोनगोन ना मोनाखै दा मानि थाखाय कमप्रमाइज जाखो दिनै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा मानि गोनांथिमोन जोंहाथ' कमप्रमाइज जानांगौनि गोनांथि गैया बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्राथ' कमप्रमाइज जादो दे होननानैथ' जोङो अर्डार होआखैमोन नाथाय दिनै मानो कमप्रमाइज जाखो जाहोना बेनो गावसोरनि पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय बिसोरो गावसोरनि गोसो बायदियै
कम्प्रमाइजनि माखासे बाथ्राफोरखौ बिसोरो बै एकर्डनि गेजेरजों सावरायनानै खोथा होलायनानै बिसोरो फैबाय जायनि थाखाय दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसिनि CM दा समनि ना मा खालामनो हाखैलाय CMनि सियाराव जिरायनानै मा खालामनो हाखो बियो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआ गणतान्त्रिक लामाजों जा सोमावसारनाय बड'लेण्ड मुभमेन्ट बियो मालाबाबो आलादा रायजो सेपारेट स्टेट सोरजिनो हायागौमानि कम्प्रमाइज जानायनि खोथा गैयामोन सोमावसारफिनगोन जों सोमावसारफिनगोन मिथिबाय जोंनो सेल्फिश लिडार दैदेनगिरिखौ नाङा बे सोमावसारफिननाय समा बांद्राय गोबाव गैला मिथिबाय बिटिसि बिसायख'थिया जोबग्रोथों बेनि उनावहाय रिशिड्युल बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय रिशिड्युल जानो थांगासिनो दङ बेखायनो आङो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ गुरै खावलायगोन बे बाराव मोनसे प्लेटफर्म डाइरेक्ट बर' हारिनि सोमावसारनायखा बेवहाय आरो जायागौमानि सोरजिनो हायागौमानि थैथां बेनो लास्टखा मिथिबाय बेफोरबायदि मिरौ जिरौ दिनैयो स्टेट गभर्नमेन्टनि आन्डाराव गादब जानानै गावखौनो गाव माने सालायहोजाबाय थानाय सिनेमा हा लाजिनांगौ एसे मिथिबाय बे जोंनि बर' हारिखौ रैखा खालामनो थाखायनो दिनै जोंनि बर' हारिनि बेसेबांबा बर' फिसाफोरा दिनै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांनांदोंमोन ना बे बर' हारिखौ बासायनो थांनायाव दिनै हाजार हाजार बर' फिसाफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ दा बैसोरनि हारिनि थाखाय जेलाव थानांनाय हारिनि थाखाय जिउ बावसोमलांनांनाय बैसोरनि सन्मानखौ दिनै होनो रोंदोंना दानि पलिटिकेल लिडारफ्रा होनो रोंदोंना दानि माहारियारि आफादनि लिडारफ्रा होनो रोंदों नामा मान सन्मान होनो रोंदों गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखायल' ना आन्दैयै माबोरैहाय बर' फिसाफोरखौ माने इउज खालामनानै बर' फिसाफोरनि बेसेनखौ माने फाननानै माबोरैहाय बेसेन मोनगोन बेसेबां बेसेन मोना आरो बिटिसि बिसायख'थि मोनफैबाथाय मोनानि समाव हरनि समाव ओइ बिबाराव थु ओइ माबायाव थु होननानै ओमफ्राय सिंजों बेसेन लानानै खावब्लाब्ला जिरायखुमानानै थाबाय बेनिफ्राय 5 बोसोर 2 बोसोरनि उनाव माने बलेर' स्करपिय' गारि बायनानै माने गेब्लाब्ला ससमा गोसोम गाननानै गिदिंबाय थाबाय ना बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै मोननाय फैसाजों बेफोरबायदिसो खालामबाय दङ रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा आं बुंनाय बाथ्राया आं खिन्थु रावखौबो केयार खालामा सिदा बुंखागोन आङो बि जायखिजाया लिडारानो जा बि ABCD जायखिजाया लिडारानो जा आं थोंजों बुंखागोन सिदा बाथ्राखा मिथिबाय